Harun Madake. Meni sawa नांबाय नायगोनलै सावहोग्राफोरखौ गावसोरबो नुगौमोन ना नेक्स्ट माबायावहाय दा नायबा खनसे मोजाङै नायोबानो जायो जोंखौ फाग्ला बागावा बिसोरखौ लोगो हमलां हाबायना मानो गोजान जाबावनांगौ हनै फाग्ला बागा बेयावनो एसे सादां थांगौ फाग्ला बागाया सेक्रेटारियाव ओंखारना जों बारलाङोब्रा नोंसिना सान्दुङा अयथासार फैबाय ने गारि पार्किं मोनफैबाय लोगोआनो गैया रावबो हारसिंसो नायफैनांसिगोन फुल टाइट सिकिउरिटि एक नंबर और 2 नंबर kon थाखा दाबिद थिनस' जायो नामा गथ' इटा वा 30 थाखा लायबाव फिय खालामनांगौ बिसोरो फिय खानांगौ आंबो फ्रिसो नंदों फाग्ला 30 थाखासो मेरला बायसिनाबो जायोना नों लाबोदो बिराद क्राउडेड लाइनाव दङ फुरा बुंजोब्बाय हाब्बाय नै फुरा टाइट सिकिउरिटि एकदम नै बिदा सासेलै नै थांखु लाना हाबनानै थांखु गयजोबबोसोनो मोना हाब्बाय बिसोर हाबफैबाय नै एक्टरफ्रा जोंना फुरा रेडिसै फुरा रेडि जाबाय ini sebenarnya diri kita yang mengenal lebih awalannya kan ya lari ini kita sudah kipas ngapain karena dia sekolah ini kira umur गेजेर साइडजोंसो मोजां खोना हायो एसेयाव बाइकखौ लांफैदों ना बेखौसो बाइकखौ बासिदों बै गेजेरनि मोननै फिसायावनो गाखोनाय मानाय दं
भारत माता के Sikit meni sawa nangbai. Sikit meni sawa nangbai. Tadi nangbai gitu kira kan je sikit meni sawa nangbai. Sana mau naik je. Gila, ses. Dasu borong fैनायाव मबाइल लोगोफ्रा बोरै होदों मा होनदों गैला मोसा गैला लोमजाबावनायसोमोन आंहाथ' मिथिबाय दे दुगैनालाय खबर लादो नायगोनलै सावहोग्राफोरखौ एथ' गाज्रि सावहोदों दा देस या बिपद खेबफा अयनाय बिदि सावहैयो जोंहा डिस्टार्ब जाबायना दाना डिस्टार्ब माने अनेक प्रब्लेम जाबाय अखा थखा सिजाजोब्बाय जेबो बासिखायासै फाग्ला लोगोजों लोगो बिदि जायो एफाराब सावहोलायलायो सावहोनो नाङाब्रा बिराद प्रब्लेम जाबायना दा नोंसोरबो नुगौमोन ना नेक्स्ट माबायावहाय दा नायबा खनसे मोजाङै नायोबानो जायो जोंखौ बिराद असान्थि जाबायना मोजाङै नायबाबो जाबायमोनलाय बे खनसेखौ उनाव आराम नायदोंमोन गावस्रा हयनायलै बिदियावनो डेभेलप जायाखै बर'फ्रा आले माबा मोनसे जाबा सावहोनाय नांलायनाय हेबलायनायल' बिराद दुखु मोनबायलां बे सावहोग्रा होग्रायानो नायगोनलै सानबेसेब्रा सिलाय एफा बेरेखा जानानै जानोलाय नायगोन गैला गारिफ्रा थाबथालाजोब्बाय नै सेस लामाया दोलो दोलो जाजोब्बाय बाला अन्थाइ खोदोंबाबो खोगोदान नालाय अबाव बारग'नो नायनो थांफिनसै खेलाया जाफिनसिगोन नामाथाय नायनि र' मालायफ्रा ओंखारबोदों अखाखौ गिनानै जोंहा खेलासो नायफिननो थांनो नागिरदों खेला नायनो थांफिननो नागिरदों जोंहा नै नायनि ओंखारबोजोब्बायसो अखानि थाखायनो नायफिननो नागिरनोसै जाफिनगोनदां बिराद मानसि ओंखारबोबाय खोथा गैया बनजार सावनानैबाबो नायगोन जाफिनसिगोन गाइसमोन टिकेट गैयाबाबो सोजोब्बाय एबार मानसिफ्रा गोगोम दंबावो नै दाबो एसे सोंबाय दहायथ' आथिं गानोबो जायगा गैयामोन